ओजोंहाय जोङो कराइबारि आरो 3 नाम्बार फाथिबारि बे मोननै जायगाखौ जों टारगेट लादों जायफ्रा गोदानै हाबफैनाय बे मथे जों अलरेडि सार्भे खालामबाय आरो कराइबारिनि जायनाखि नेपालि एरिया आरो आदिबासि एरिया बिसोरखौ जों खालामगोन बेखिनियानो जोङो खोनानो मोन्दों बिथांमोना एसे एग्रेसिभ टाइपनि माबा खालामगोन होननानै नोंथांमोना माबायदि एक्सन लागोन नायगोन जों नायगोन बिथांमोननि गासिबो डाटाखौ जों लाजोबबाय अलरेडि साफ्रोमबो माबे सोर बिथाङा माबेनिफ्राय फैदों बिनि कमप्लिट डाटाया जोंनाव दंजोबो दा जों नायगोन आरो बिथांमोनखौ होखांनायनि उनावहाय जायफोर एक्सुवेलि आं गले गले बुंबाय थादों जायफोरा हा गैजाया बिथांमोननो हानि बेबस्थाखौ सरकारा खालामनानै होगोन इतिमध्ये अलरेडि बियो सावरायगासिनो दङ जोंनि बिटिआर सरकारा बेखौ गोख्रोङै राहा लामा लाफिननो थाखाय सिन्था धारना खालामदों आरो जायफ्रा लकेल जायफ्रा हा मोनखानाय जायफ्रा हा दंखायो बिथांमोननोथ' हा होनाय जानाय नङा पुनराय बेखिनियानो गोबां मानसिफोरानो बुंसोदोंखि न' लुखांनायनि उनावसो मानो एभिक्सन खालामो जेब्ला हाग्रा सिफायजेननाय बे समाव मानो हाग्रा बिफाननिफ्राय होबथाया होननानै गोबां मानसिफ्रानो बुंदों बेनि सायाव मा बुंसोन बेफोर जायगाफ्राथ' अलरेडि बे रिस्ट्रिक्टेड एरिया बेफ्राव खुनु सुबुंफ्रानो हाबनो हाया एक्सुवेलि हाबनो मोना जोङो गोबांबार बिथांमोनखौ वार्निं होआखै नङा होदों बिथांमोनहा मिसा बुंदों जों गोबां जेब्ला बेसर खुबैनो लाजेनदों बै समनिफ्रायनो जों बिथांमोनखौ बादा होदोंमोन खिन्थु बिथांमोनहा मानियाखै माबा दै खुरखा जानाय माबा हा गैजाया होननानै बिथांमोनहा थानो लादों आरो नोंथांमोना मा मा बेटेलियननिफ्राय रेडि जानानै दङ दिनैहाय SSB आरो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय जोंनाव ADC सार फैगोन लोगोसे हल्टुगाव डिभिसन आरो चिरां मोननैजों लोगो नांनानै दिनैनि बे इभेक्सननि हाबाफारिखौ लानाय